खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ गोदान गोदान रादाबजों आं रमेन बर'। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ खायसे गोदान गोदान रादाबफोर नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। गिबि रादाबाव दङ रायजोनि जानानै खोथा बुंनानै जोबथेजानाय जिउ हगारनो गोनां जानाय बिग्रायारिखौ दिहुनना लाबोनायनि बिबानखौ रायजोआनो लानांगोन बे खोथाखौ बुंदों महरगिरि मानक रबिन बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोना मोनथिखागौ काखौ हेंथा खालामनानै अखिल गगैआ जेलनि ओंखाम जानो गोनां जादों। बे बुब्लियावनो रायजोनि जानानै खोथा बुंनानै जोबथेजानाय जिउ हगार हरनो गोनां जानाय बिग्रायारिखौ दिहुनना लाबोनायनि बिबानखौ रायजोआनो लानांगोन होननानै मानक रबिन बिथाङा बुंथिदों। कृषक मुक्ति संग्राम कमिटिनि उदां हांख्रायनायखौ मदद होनानै का बिग्रायनानै जोबथेजानाय अखिल गगैनि जानानै बिजिरसालियाव जेरा नांनो थाखाय महरगिरि मानक रबिनआ 2 लाख रां दान होदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। बे थांखियैनो कृषक मुक्ति संग्राम कमिटिनिफ्राय गासैबो सुबुंफोरनिफ्राय राङारि अनसुंथाइ नागिरनाय जादों। कृषक मुक्ति संग्राम कमिटिनिफ्राय राङारि अनसुंथाइ नागिरनायलाय मानक रबिन बिथाङा 2 लाख रां हरदों होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों खौरां गोसारदों। नाथाय समाजआ खोन्थासिगोन अखिल गगै बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुननो हागोन ना हाया। नायगिरि नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गेदेर खौरां लानानै फैदों आरो बे खौरांखौ जों होनो नागिरदों। सुप्रीम कोर्टआ सुशांत सिंह राजपूतनि थैनायनि केसखौ सीबीआईनो होनो बिथोन होबाय लोगोसे मुंबई पुलिसखौ हेफाजाब होनो बिथोन होदों। सुशांत सिंह राजपूतखौ बुथारनाय दायनिगिरिखौ हमनो थाखाय सुशांतनि अनसायगिरिफोरनि सीबीआईनो होनांगौनि दाबिनाया दिनै मोगथां महर मोनबाय। लोगोसे बिहार पुलिसनि नाजानाया दिनै मोगथां महर मोननायनि लामायाव। मानोना सुप्रीम कोर्टआ सुशांत सिंह राजपूतनि थैनायनि केसखौ सीबीआईनो होनो बिथोन होबाय। सुप्रीम कोर्ट ने वो फैसला सुना दिया जिसका आपको बहुत समय से इंतजार था। सुप्रीम कोर्ट ने कह दिया है कि अब इस मामले की जांच, सुशांत सिंह राजपूत मामले की जांच सीबीआई को सौंपी जाएगी। ठीक 11 बजे ये फैसला सुनाया गया और उसके बाद से पूरी दुनिया में खुशी की लहर है। जितने भी सुशांत सिंह राजपूत के चाहने वाले हैं जो उनके लिए दुआ मांग रहे थे कि इस मामले में निष्पक्ष जांच होनी चाहिए, इस पर सुप्रीम कोर्ट ने अपना फाइनल वर्डिक्ट अनाउंस कर दिया है। लोगो लोगोनो मुंबई पुलिसआ सीबीआईनो गासैबो सन्देह गोनां सोंथिनि फिननायफोरखौ होनांसिगोन। लासै लासै सुशांतखौ बुथारगिरिनि दायनिगिरिफोरखौ हमनो हानाय जासिगोन। जी हां, अब सुप्रीम कोर्ट ने यह कह दिया है कि सुशांत सिंह मामले की जांच सीबीआई को ही करनी होगी और मुंबई पुलिस को उन सारे सवालों के जवाब भी देने होंगे जिसकी वजह से इस केस को लंबे वक्त तक लटकाया गया और जिसकी वजह से इतने समय से लोग इसमें न्याय की मांग कर रहे थे। ये न्याय उन्हें नहीं मिल रहा था। बार बार पूरी दुनिया के हर कोने में यह मांग हो रही थी कि क्यों नहीं इस केस की निष्पक्ष जांच कराई जाती है, क्योंकि इतने सारे लूपहोल सामने आए थे, इतने सारे सबूतों के साथ खिलवाड़ हुए थे। आज उन सब लोगों को एक नई और एक बड़ी जीत मिली है। यह बहुत बड़ा दिन है, यह बहुत बड़ा फैसला है। बे बुब्लियावनो फावखुंगुर अक्षय कुमारा सीबीआईनो होनायखौ गोजोननाय फोरमायदों। लोगोसे सुशांतनि केसखौ सीबीआईनो होनायनि थाखाय कंगना राउत बिथाङाबो गोजोननाय मोननायखौ मोनथिनो मोननाय जादों। सुप्रीम कोर्ट ने यह अनाउंस कर दिया है कि अब सीबीआई ही इस पूरे मामले की जांच करेगी और अब हमें उन सारे सवालों के जवाब भी मिल जाएंगे जो इतने सारे करोड़ों लोग इतने दिनों से पूछ रहे थे कि आखिर इतने सारे सबूतों के साथ खिलवाड़ क्यों हुआ, क्यों बिना विसरा रिपोर्ट देखे इसे आत्महत्या डिक्लेयर कर दिया गया, क्यों इतने बड़े बड़े नाम सामने आने के बावजूद महाराष्ट्र सरकार बार बार ये कहती रही कि इस मामले की जांच वो सीबीआई को नहीं सौंपेंगे। आज उन सबके गाल पर करारा तमाचा है जो इस पूरे मामले पर बार बार ये कह रहे थे कि मुंबई पुलिस पूरी तरह से सक्षम है और इसकी जांच सही से हो रही है। सुप्रीम कोर्ट ने भी मान लिया है कि इस मामले में सीबीआई जांच की जरूरत है और सीबीआई जांच से ही एक निष्पक्ष जांच हो सकती है और सुशांत सिंह राजपूत की फैमिली और उनके फैंस को न्याय मिल सकता है। यह बहुत बड़ी जीत है, यह आपकी जीत है, यह आपकी वजह से पॉसिबल हुआ है। जिस तरह से करोड़ों लोग पूरी दुनिया में इसकी मांग करते रहे और आज फाइनली यह दिन आया। आज मैं पर्सनली बहुत खुश हूं और मैं आप सबके लिए खुश हूं क्योंकि इतने समय से हम सब लोग मिलकर सुशांत सिंह राजपूत के लिए न्याय की मांग कर रहे थे। मख'नो गोनांदि सुशांत सिंह राजपूतनि थैनायखौ सीबीआईनो होनो थाखाय गोबाव समनिफ्रायनो बेखौ नारा नाथा नाजादोंमोन भारतारि सुबुंफोरा। जोबथारनायाव 63 साननि उनाव सुशांत सिंह राजपूतनि थैनायनि केसखौ सीबीआईनो होनाय जाबाय। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नागिरो नोंथांमोननि थाखाय नैथि रादाबखौ होनो लादों। नैथि रादाब जोबोद गोनांथि रादाब नोंथांमोननि थाखाय। बे नैथि रादाबाव दङ सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इंराजि बिजोंनि फरायसालिफोरनिसिम मोनसे बिथोन होदों। इंराजि बिजोंनि फरायसालिफोरा थाखो 5 सिम बिमानि रावखौ बाध्यतामूलक खालामनांसिगोन। बिमा राव महरै असमिया नङाब्ला बर', राभा, मिसिं एबा टिवा रावखौ फोरोंनो नांसिगोन। बे खोथाखौ मिथिनो होदों सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गिबि बिथराइ थाखोनिफ्राय लानानै थाखो 5 सिम बे नेमखौ इंराजि बिजोंनि गासैबो फरायसालिफोरा मानिनांगोन।
मानियाब्ला गोख्रों राहा लानाय जागोन। गोदान सोलोंथाइ आयेन फैनायनि उनाव बेबायदि थिरांथाखौ लानाय जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। थामहिनबा आसामाव थानाय गासैबो इंराजि बिजोंनि फरायसालिफोरा बेबायदि नेमखान्थिखौ मानिनो नांसिगोन। आरो बे नेमखान्थियानो जाहैबाय आसामाव थानाय गासैबो इंराजि बिजोंनि फरायसालिफोरा बिमानि रावखौ LKG थाखोनिफ्राय थाखो 5 सिम बायध'तामूलक महरै बिथांमोना बाहायनो नांसिगोन। नायगिरि नोंथांमोननि थाखाय थामथि राजखान्थियारि रादाब होनो लादों आरो बे थामथि राजखान्थियारि रादाबानो जाबाय गिबि मन्थ्रि आरो हिमन्त बिश्व शर्मा सानैनियाव निमाहा बिनानै BJPसिम फिन गिदिंबोफिनबाय फावखुंगुर जतिन बराया। का बिग्रायनायाव बाहागो लानाया आबेगारि थिरांथायमोन होनना बुंथिदों फावखुंगुर जतिन बरा बिथाङा। का बिग्रायारिफोरा बिथांखौ उल्था दिगाव दैदेनलांदोंमोन होननाबो बिथाङा बुंथिदों। बावैसो जालांनाय का बिग्रायनायाव फावखुंगुर जतिन बरा बिथाङाबो बाहागो लादोंमोन। नाथाय नैबे समाव फावखुंगुर जतिन बरा बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बे खोथाखौ रोखा खालामनानै होदों जे बिथाङा BJPआव जइन जाफिनबाय। का बिग्रायनायखौ लानानै खायसे दान्थे बिदान्थे जानायखौ लानानै फावखुंगुर जतिन बराया गिबि मन्थ्रि आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथां सानैनियाव निमाहा बियो आरो लोगोसे बिथाङा फिन गिदिंबोफिनबाय BJP हान्जायाव। नैथि रादाबाव नागिरो नोंथांमोननि थाखाय मोनसे जों रायजोआरि रादाब लानानै फैदों आरो बे रायजोआरि रादाबानो जाबाय जुबिन गार्गखौ गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा गोनां दाय जाबजागिरि साब्रैनि जामिना मन्जुर जाबाय। 12 आगस्ट खालारनि मोनाबिलियाव गणेश मन्दिरनि साखाथियाव जुबिन गार्गखौ गाग्लोबनायनि दाय जाबसिन जादोंमोन बै साब्रैया। CJM बिजिरसालिया जामिन होदों बे साब्रैखौ। गाग्लोबनाय जाथायजों सोमोन्दो थानाय होनना दाय हमजाग्राफोरा जाबाय हिरक ज्योति राजबंशी, दिखान्त भागवती, डक्टर अरूप तालुकदार आरो गिटारथर। नायगिरि नोंथांमोननि थाखाय मोनसे इन्टारनेशनल रादाब होनो नागिरदों आरो बे रादाबानो जाबाय पाकिस्तानी क्रिकेटार शोएब अख्तरा MS धोनीनिसिम जुनिया हामलायथि बावहरदों। शोएब अख्तर बिथाङा टुइटारनि गेजेरजों धोनी बिथांनिसिम जुनिया हामलायथि बावहरदों। धोनी बिथांनि आजिरा लानाय बुब्लियाव नैबे सिरिसे जुनिया बाथ्राखौ बिथाङा लिरदों। व्हाट अ लेजेन्ड होननानै बिथाङा धोनीखौ बाख्नायदों आरो धोनीनि नैबे बिदाय लानाय बुब्लियाव बिथाङा बेबायदिहाय जुनिया मोनसे हामलायथि बावहरनायजों धोनी बिथांखौ बाख्नायदों। महरगिरि पण्डित जसराज बिथांनि अबथाया बे बुहुमखौ नागारलांनाय भारतारि हारिमु मुलुगाव लांदांथि मोन्दांथिखौ गालांबाय। क्लासिकेल रोजाबगिरि जसराज बिथाङा 90 बोसोर बैसोआव इउनाइटेड स्टेट्सनि निउ जार्सीआव जोबथा हांबोयो। पद्मा विभूषणजों सन्मान होजानाय जसराज बिथांनि मिउजिकेल केरियारआ 80 बोसोरनिख्रुइबो बांसिनमोन। बिथांनि रुंसारि जानायाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसेनो भारतनि गुबुन गुबुन मेलेमजिबि बिथांमोनाबो दुखु मोननाय फोरमायदों। हिन्दी सावथुननि फावखुंगुर आमिर खाना लाल सिंह चाड्डा सावथुननि शुटिंनि थाखाय तुर्की हादोराव थांनायनि उनाव ससियेल मिडियायाव भाइरेल जानायजों लोगोसे ट्रल खालामजादों। सावथुन मुलुगनि फावखुंगुरफोरा फिल्म शुटिंनि थाखाय मुलुगनि जायखिजाया हादोराव थांनानै शुटिं खालामहैनो हायो। बेयो गावबा गावनि खोथा। जुदि बिदि मारब्ला आमिर खाना तुर्कीयाव फिल्म शुटिं खालामनो थांनानै मानो गोबां सुबुंफोरजों सोंखारि जानो गोनां जादों? बे जाहोनखौ जोङो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों होनो नाजागोन। बावैसो आमिर खाना गावनि फिल्म लाल सिंह चाड्डानि शुटिंनि थाखाय तुर्कीयाव थांदों। बिथाङा तुर्कीनि राजथावनि इस्तानबुलाव तुर्कीनि गिबि आइजोखौ लोगो हमहैयो। लोगो हमनायनि सावमुआ भाइरेल जानायनि उनाव आमिर खानखौ सोंखारिनायजों लोगोसे गोबां सोंथि ससियेल मिडियायाव सोंनो हमो। गोबां मानसिफोरा ससियेल मिडियायाव बिथांखौ सोंदों दि भारतजों सुथुर गोसोनि तुर्की हादोराव थांनायनि मा गोनांथि दङ। मख'नो गोनांदि गंनैसो हादोरनि गेजेराव तुर्कीया ओरैबायदि गंसे हादोर जाय भारतनि हेंथायै पाकिस्तानी जानानै खोथा बुंबोदोंमोन। बेखौ लानानैनो भारतनि गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियायाव आमिर खानखौ सोंथि सोंदों आरो लोगोसे बिथांखौ ट्रल खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आमिर खाननि बे फिल्मआ फैगौ 2021 मायथाइयाव रिलिज जागोन। नायगिरि नोंथांमोननो जों मोनसे खोथाखौ फोरमायनो नागिरदों। मोनसे समाव आमिर खाना गावनि बिसिखौ लानानै मोनसे बिबुंथि होदोंमोन आरो बे बिबुंथिया जाहैबाय भारत हादोरा गावनि बिसिनि थाखाय बेयो रैखाथि गोनां जायगा नङा होननानै। बेखौ लानानैनो आमिर खाना तुर्की हादोराव थांनायखौ लानानैनो सोंथि सोंदों लोगोसे ट्रल खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बे बिथिङाव आमिर खानखौ गोबां सुबुंफोरा सोंथि सोंदों जे भारत हादोरा गावनि बिसिनि थाखाय जुदि रैखाथि गोनां नङा अब्ला तुर्कीया गावनि बिसिनि थाखाय बेसेबां रैखाथि। नायगिरि नोंथांमोननि थाखाय मोनसे रायजोआरि मोनसे गोनांथार रादाब होनो नागिरबोदों आरो बे रादाबानो जाहैबाय आसामनि गासैबो फोरोंगिरिफोरा फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय खामानि थिलियाव नुजाथि हैथारनांसिगोन। बे बिथोनखौ जों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथोनखौ मानियाब्ला आरो नुजाथियाब्ला लिभ उइदाउट पे होनना सानना लानाय जागोन। अदेबानि फरायसालिफोर आरो कलेजफोरखौ फरायसाफोरनि थाखाय माबोला खुलिनाय जागोन बेनि जेबो थिरांथाय आसाम सोरखारा लाथ'नो हायाखै। दानिया बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननि थाखाय मोनसे इन्टारनेशनेल मुलुगनां रादाब होनो नागिरदों। बे मुलुगनां रादाबानो जाहैबाय 2020 मायथाइनि इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका बिसायख'थियाव प्रेसिडेन्ट मासिनि थाखाय डेम'क्रेटिक पार्टिया जो बिडेननि मुंखौ नमिनेशन होबाय।
मख'नो गोनांदि बिडेन बिथांनि बादायथिया USA नि दानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प बिथांजों जागोन। बे बुब्लियावनो बारग' USA प्रेसिडेन्ट बराक ओबामा बिथाङा बिडेन बिथांखौ हामलायथि बावहरदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो लोगोसे उननि रादाबाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।